हेलो फ्रेंड्स, बे भिडियोआव दिनै आं नोंथांमोननो खिन्थागोन माबोरैहाय जोङो फेसबुक पेजखौ जों माबोरै बानायनो हायो बेनि बागै नोंथांमोननो बे भिडियोआव खिन्थागोन। नोंथांमोना भिडियोखौ जोबजासिम नायब्लानो जाबाय। बिदिब्ला आंनि बे चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालाम, लोगोसे कन्टेन्ट सावगारियाव थुनाव जाहाथे गोदान गोदान आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना गिबियावनो नायनो हायो। लोगोसे नोंथांमोना गोबां इनफरमेशन बे चेनेलनिफ्राय मोननो हायो। बिदिब्ला नोंथांमोना बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय। बिदिब्ला जों नायदोनि बेहाय थांनानै बिदिब्ला आं बेवहाय फेसबुकनि एप्लिकेशनाव फैबाय। नोंथांमोना जुदि फेसबुकआव एप्लिकेशन गैयाबा नोंथांमोना फेसबुकआव एप्लिकेशनखौ डाउनलड खालामनानै लाब्लानो जाबाय। बेनिफ्राय नङाबा नोंथांमोना क्रोम ब्राउजारावबो थांनानै facebook.com बेबायदि लिरना होब्लाबो नोंथांमोना बेबायदि खालामनो हागोन। गिबियाव जोङो फेसबुकआव एकाउन्ट गैयाब्ला फेसबुकआव जों एकाउन्ट खुलिग्रोनांगोन। बिनि उनावसो जोङो फेसबुकनि पेजखौ जोङो बेहाय क्रिएट खालामनो हागोन। बिदिब्ला जों नायदोनि बेहाय आङो फेसबुकआव दंफैयो। ओमफ्राय बिदिब्ला जों बेहाय नोंथांमोना बेहाय नुनानै मोन्दों 3 डट लाइनाव थुनायनि उनाव जों बेफोरबायदि नुनानै मोनगोन। बेनि उनाव नोंथांमोना बेवहाय नुनानै मोन्दों पेजेस, बे पेजेसआव जोङो थुनो नांगोन। बेनिफ्राय जोंहा बेफोरबायदि थुनायनि उनाव जों बेहाय अप्शन नुनानै मोन्दों क्रिएट अप्शन, बे क्रिएट अप्शनाव जोङो थांनो नांगोन। बेनि उनाव जों नुनानै मोन्दों बेहाय गेट स्टार्टेड, बे गेट स्टार्टेडआव जोङो थुनो नांगोन। बेनिफ्राय नोंथांमोना बेवहाय पेज नेम होनो नांगोन। नोंथांमोना जि लाखियो, नोंथांमोना बे पेजनि नामखौ मा लाखिनो सानदों बेनि बागै नोंथांमोना बेवहाय होनो नांगोन। बिदिब्ला आं बेहाय होनोसै शपिं। बिदिब्ला आं बेहाय शपिं होनोसै। बिदिब्ला आं बेवहाय शपिं मार्केट होनानै लाबाय। ओरैनो आं नामखौ होनानै लाबाय। बिनि उनाव जों बेहाय नुनानै मोनदों सिङाव नेक्स्टआव जोङो थुनो नांगोन। बेनिफ्राय जोङो बेहाय नेक्स्टआव थुनायनि उनाव जोङो बेहाय केटेगरिखौ जोङो सार्च खालामनो हागोन। नों केटेगरि नङाबा बेहाय नोंथांमोना नुनानै मोन्दों बेहाय जोङो सेलेक्ट खालामनोबो हागोन। शपिं, रिटेल बेफोरबायदि दं। जों बेहाय क्लिक खालामनो हागोन। जिथु आंना शपिं नालाय बेहाय आङो क्लिक खालामबाय। बेनि उनाव आरो जोङो होबावनो हागोन। बेहाय होबावनो हागोन जोङो बिदिब्ला पार्सनेल ब्लगबो होनो हागोन। आं पार्सनेल ब्लगबो होबाय। बे मोननैखौ होबाय आङो। नोंथांमोना जेसे होयो होनानै लाब्लानो जाबाय। मेक्सिमाम बेहाय मोनथाम होनो हागोन। आं मोननै होना लाबाय। बेनिफ्राय नैया सिङाव नेक्स्ट दङ, बे नेक्स्टआव जोङो थांनो नांगोन। बिनि उनाव जों बेहाय होनांगोन एड्रेस होनो नांगोन, नोंनि सिटिनि बा माबानि एड्रेस। जुदि नोंथांमोना बेहाय एड्रेसखौ जुदि नोंथांमोना होआब्ला I don't want to add an address, बेहाय आङो क्लिक खालामबाय। बेनि उनाव बेहाय नेक्स्टआव जोङो थुनानै होबाय। बेनि उनाव जोङो इन्टार वेबसाइट, जोङो बेहाय होनो नांगोन। वेबसाइट जुदि गैयाब्ला I don't have a website, आंहा वेबसाइट गैया होननानै नुदों। बेहाय जोङो क्लिक खालामनो नांगोन ना। जुदि वेबसाइट दङब्ला बेहाय जोङो होब्लानो जाबाय। गैयाब्ला जोङो बेहाय I don't have a website, बेहाय क्लिक खालामनानै जोङो नेक्स्ट खालामनांगोन। बेनि उनाव जोङो बेहाय प्रफाइल पिकचार होनो हागोन। बिदिब्ला बेहाय आं प्रफाइल पिकचार होथ'ला, बेहाय आङो दानाव होनोसै। बेनि उनाव जोङो बेहाय नेक्स्ट फैदों। नेक्स्ट फैनायनि उनाव जोङो नेक्स्टआव थुनो। बिदिब्ला जोंनि जिथु पेज, बे पेजआ फेसबुक पेजआ बिदिब्ला जाबाय। बेखिनि बानायब्लानो जोंनि जिथु फेसबुक पेज बेयो जानानै फैबाय। जोङो बेवहाय जोंनि भिडिअ, जोंनि माबाफोरखौ बेहाय जोङो आपल'ड खालामनो हासिगोन। जों जुदि बेहाय बटनबो जोङो होनो हागोन। बेहाय क्रिएट एक्सन बाटन, बेहाय जों जुदि क्लिक खालामोब्ला बे नोंथांमोना होनानैबो लानो हागोन। बुक नाउ, शप नाउ बेफोरबायदि, भिउ गिफ्ट कार्ड, स्टार्ट अर्डार, थिग बेफोरबायदि जोङो कल नाउ, कन्टेक्ट आस, थिग बेबायदि सेन्ड मेसेज बेफोरबायदि जोङो मोनसे अपसन माबा होनानै लानो हागोन। जोङो होमबाना बेहाय बुक नाउ बा शपिं बाथाय बुक नाउ बा शप नाउ बेफोरबायदि जों बेहाय माबा खालामनानै लानो हागोन। बेफोरबायदि माबाबो बटनबो जोङो लगायनानै लानो हागोन। बिदिब्ला आं बेहाय लगायथ'ला। बिदिब्ला जोंनि पेजआ जाबाय। नोंथांमोना बेफोरबायदि फेसबुक पेजखौ जोङो बानायनो हायो। जोबोद इजि।
बिदिब्ला भिडिअआ हेल्पफुल जादोंबा नोंथांमोना साबस्क्राइब खालाम दाबाव लोगोसे घन्टी जायगायाव थुनानै हो लोगोसे लाइक खालामनो दाबाव गोजोन्थों।